दिनै बिराद रागा जोंबाय, बिराद रागा जोंनो ओंखारखाबाय आरोना। बेनिखायनो मा मावखो मोन्दांथिया नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ आरोना। जा दुखु मोनदोंबो रागाबो जोंदों आरोना। नाथाय मा खालामनो, बेफोर गासैबो जोंनि आखायाव नङा, बेफोर गासैबो मालाय एनभायरनमेन्टनि आखायावसो, इसोरनि आखायावसो। गतिके जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जोंहा जेरैबायदि मावदों नोंसाबो बेबायदि मावनो लाहार फाहार खालामबानो जाबाय। जि जगायनानै लाबाय बेखौनो जोथोन लादो, आरोबाथ' हानायनि बेबस्थायानो गैखाला, बोथोरानो होला जेराव। नोंसिनाबो जानांगौ बिदिनो जादोंना, जाहानाबो नै एकदम हायानो गावस्राजोब्बाय, खोथियाबो नै खावसे थाबाय, गांसो जाजोब्बाय, अबस्था गैयालै, मा जाबावगोन। बे बोसोरा थारैनो बिराद गाज्रि मारखोनाहाय, गावस्राजोब्बाय संनो हाया, रानस्राजोब्बाय। दैथ' नांथारगोनलै इयाव, साराबा बोरै जाबावो। खोनादों? नोंखौथ' फोथाराव लाबोनो होदोंमोन, लाबोबाय, ओमफ्राय दाथ' रायलायनोबो होदो, फंनैसो रायलायहरदोब्रा। मार लाजिखायो, रायलायहरदो ओरै। मा खालामगोन दा नोङो इयाव? हो? मटरखौनो बायनोसै नामा? बायनोसै मटरखौ? ओरैनो हरनांगोन। गसाया जे ओरैबायदि गिदिर गिदिर जाबाय नै, पुस्ता पुस्तानो। आयै फिसाला। हाजारखि दुखु सिन्थायानो जायाथों मानो, मोजां भिउ नुबाथ' एसेबाबो गोसो जाखायो। नै साखाथियावनो माइ फोथारनियावहाय एसे मोजां भिउ दंमोन, दसे खालामबाय आरो नोंगुमैया हमना होनायनि अननायाव। बायनोसैलै आं, बायनोसै आं लोगोफोर मटरखौ। उपाय गैया, बेसे लागोनथाय। दै सारग्रा मेसिन, दैयाथ' बैयाव दङ, दैमा दङ, बेनिफ्राय इयाव केरि खालामनोसै, बेनिफ्राय बेयाव ओरै बारहोनोसै आरोना। ओइ दाउखा, अखा बिहरना होदोब्रा नै। ए बिमार दं होमबा? दाउखाया माबा बुजिनाय बायदिनो माथो हरनाय लोगो लोगो गा गा होननानै बिरलांगोन नामा, जा मिनिथावखा आरोना। जा हिटबो मोजां मोनखोना दाउखाया आइनो, जि अन्थाव बाथावनो। ओइ दाउखा, अखा बिहरना होदोब्रा नै। ए बिमार दं होमबा? लायनोसै होमबालाय। नै इनिफ्राय बोखोनांसिगोन दैखौ, जाहा बोखोबाथाय आरोना। बे सफ्लिं, बेनिफ्राय ओरै बोहैबोयो। नै हाग्रा माखाया एकदमबारे जि रज'खादो। हाग्रा रज'सोगारदो ना? मार हाग्रा रज'दो लोगोफोर, दसे दांबाय नोंगुमैयाबो नै। ओमफ्राय मा होनो इखो, दा मावाबाथ' जों मोनजाया नालाय, ओंखायनो नै नोंगुमैयाबो मावखायो आरो जोंना। ओमफ्राय इ मावबाथाय आं एसे मावनो बायो, ओरैनो दांफ्लाबायल' आरोना आङो। जाबाय द' थांसै दे। जाबायलै, जाबाय दोनदो। ओंखाम उखैबाय, सानाबो जाबाय नै बिरादनो। दैबो गांबाय, दैबो लाबाखै, जों नायनो फैदोंमोन आरो, ओमफ्राय इयावनो एसे हाग्रा जाबाय नालाय फुबाय आरो। रागा जोंदोंमोन आङो, एकदम रागा जोंजोब्बाय। दैथ' गैयामोन दहाय फुङाव नायफैनायाव, ओमफ्राय मटरखौ लायमारबाय आरो जोङो। मटरखौ लायमारनानै लागायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेसेबां लादों, ओमफ्राय माबोरै, बेखौ आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामदै। न'खराव साफ्रोमनोबो नांगौ, नोंथांमोनाबो बायना, जुदि बोथोरा बिदि अखा हाथारा बोरै मोनजागोन नङा होमबा? हायोबा बायना लाबानो जाबाय। ओमफ्राय नै बिथिं फैयाखैनो आरो, एसे एसे गावस्रा गावस्रा दं नै। जायखिजाया एसे स्पिड दंखायो, माबायदि रानस्राव जाबाय। दिनैसो लाबोदों लोगोफोर, नायदो जोंहानि मटरखौ।
जिबौ मार गिदिरमोन आरो साइबि बेयो सोरानिमोन मिथिया गावस्राजोब्बाय बेस्रा एकदमबारे नै लांगासिनो मोनदांथिया इफोरावबो उन्दुना थाफैगोन जिबौआ मोनाहांबाय साबधान जादोसो दैनि जिबौआलाय अबयसे जेबो जाया बेहा बिस थाया आरो मोजांसो होननाय खोनादों आं खेनथाम जुदि अरो दैनि जिबौआ होमबा माने बेलेग जिबौआ दांनो हाया होननानै खोनादों आरो नोंथांमोननि बायदिब्ला नोंथांमोना मा मिथिदो खोन्थाहर बया गोजा जाबाय आं नायलाय बया गोजा ना गोसोम जालांसिगोन एबार कालिबन्दी दाउखा बुंजोब्बाय नै लोगोफोर बुंहोजोब्बाय तार मासथिनि रागायानो बोरैबा मोनलायखाबायमोन आङो नुदोंना दहाय गैयामोन ना फुङाव नायफैदोंमोन जोङो एकदमबारे अखान्थि रागाजों मासथिनि नै बुंबाय नै या एबारसो मोनजासिगोन लांथि लाङा